नोंथाङा मेलेम दङबा खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला कलम हमनानै जोंजों दावहा नांनो आवगायबो। आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों। जाय ट्राइबेला रोजा रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंस'आ रायजो जाबोदों, बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय, बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे साभाबिक बाथ्रा। नाथाय बिदि होननानै दिनै बिपिएफआ इउपिपिएलखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे इउपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों, गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया, आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार। दिनै बाथ्राफोरखौ रोखा बुंनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होग्रोनो नागिरदों जे जोंनि थांनाय 29 नभेम्बर खालि ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव बर'लेण्ड आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा थांनाय जोंनि बे बिटिसिनि सेक्रेटेरियेट मावख'खौ गाग्लोबनायनि बेलायाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बरन्स हाग्रामायाबो बावहाय इउपिपिएल दोलोनि आखाइ दं आरो इउपिपिएल दोलोनि थुनज्लायनायावनो बे खामानिया जादों होननाया सोमोनांथावना आरो सोंखारिथावना। जोङो मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जाय फरायसा फरायसुलिफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि इयुन, बिथांमोना इमसनेलि जा खामानिखौ सेक्रेटेरियेटखौ एटेक खालामबाय बा बिनस्थ' खालामबाय, बियो आयेन बेरेखा जादों, बेखौ जोंबो गनायो। नाथाय दिनै जाय फरायसा फरायसुलिफ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ थैनो थांनायखौ नुखानानै, रायखसनि खुगायाव मन'जाहां अबस्थाखौ नुखानानै इमसन जानानै सोमावसारदों, बे सोमावसारनायखौ लानानै हाग्रामा आरो बिपिएफनि मानसिफोरा इउपिपिएलनि फिसाफोर बा न'खरनि मानसिफोर होननानै बुंनाया हारिखौ लाजि फोनांनाय बायदि जादों। नंगौ, बावहाय इउपिपिएलनि गथ'फोरबो फिसाफोरबो थागोन, बिपिएफनि फिसाफोरबो थागोन, बिजेपिनि कंग्रेसनि फिसाफोरबो थागोन। इउपिपिएल, बिपिएफ, बिजेपि, कंग्रेस बेफोर जादों मोनफा मोनफा राजखान्थि हान्जा। खिन्थु बर' बिमानि राव रायग्रा, बर' बिमानि आसार खान्थि हारिमु राव थुनलाइखौ सिबिग्रा, बैफोर जादों साफा साफा बर' आरो साफा साफा ट्राइबेल। जाय ट्राइबेला रोजा रोजा 7,000 बोसोर जोंनि बर' बंस'आ रायजो जाबोदों, बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जानाय बर' फिसाफ्रा जेब्ला दिनै हरखाब सासे बर' दैदेनगिरिनि दैदेननायावनो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ रायखसनि खुगायाव गारसननायखौ नुबाय, बे नुनानै बिथांमोना सोमावसारनाया बे मोनसे साभाबिक बाथ्रा। नाथाय बिदि होननानै दिनै बिपिएफआ इउपिपिएलखौ मुं फाननाया गावनि राजनैतिक षड़यन्त्रनि थाखाय बर' हारिखौ फाननायनि मोनसे सिन जानानै फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। नैथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगोन जे 29 नभेम्बर खालिनि जा जाथाय, बे जाथायखौ लानानै हाग्रामाया जे इउपिपिएल एबसुआ गावखौ बुनो जुगुमदों, गोहो दंब्ला मोदोमाव दांनाय फै होनना बुंनाय बाथ्राया, आं सानो बियो सासे गावखौ मूर्ख होनना सिनायथि होनाय सासे लिडार। बिथाङा ओरैबायदि मूर्ख लिडार, मूर्खखायनो अधर्ज आरो सासे काउन्सिलनि मुरब्बी जानानै गावखौनो जुदि बाहुबलि देखायनानै हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदोंब्ला
आं खावलायगोन नोंथाङा मेलेम दङबा खर'आव जुदि नोंथाङा मेलेम दङब्ला खलम हमनानै जोंजों दावहा नांनो आवगायबो। आं पार्सनेलि नोंथांखौ चेलेन्ज खालामदों। बुलायनायनि बाथ्राखौ जों बुङा। जों नोंथां बायदि मुर्ख नङा, अधर्ज नङा, खिन्थु बोलोआ जोंहाबो दङ। जों रावखौबो इन्सटिगेट खालामनो